बैसागो खुंथाय भेरगाव दख'रा दुलाराय बर' हारिमु आफादनि आफादगिरिजों लोगोसे नेहाथारि आरो लोगोसे जोंहा मानगोनां लिंनानै लाबोजानाय आलासि नोंथांमोन आरो रायजो राजा आइ आफा बिदा फंबाय बिब' बिनानाव नोंथांमोन आंहा मेथाइ खननायनि हुदाया गोदो सिख्लायावसो दङमोन आं 17 बोसोर बैसो 17 बोसोर माने खनालासिनो थाबायमोन आरो एसे उसुबिदानि थाखाय बिनिखायनो आङो प्रग्राम लाखिया होननानै सानदोंमोन दामग्रा देग्राजों एसेबां गोरोबहोनो हाया खाम गंसे लानानै एकुलेले गंसे लानानै इउटिउब चेनेल आंनि के स्वर्गियारि इउटिउब चेनेलावहा आङो दोंसे मेथाइ हगारदोंमोन गुवाहाटी सारियालि होननाय बे मेथाइआ आंखौ ससियेल मिडियायावहा जोबोद भाइरेल खालामबाय बिनि थाखायनो दा आंखौ आइ आफाफोरा गासैबो थुलुंगा होदों जे आब' जे फिसा नों दावगानांगोन जोंनि बर' बिमानि बर' रावनि थाखाय जोंनि गोदोनि खुगा मेथाइफोरखौ नों रोजाबफिननांगोन आरो गासैखौबो बेफोरबायदिनो नों हानायखौ जोंनो फोरोंनानै गालांनांगोन होनना बिनि थाखायनो आं रोङाब्लाबो दिनै आंनि जा एसे रोंगौ आं बेखौ खननो आखायाव लाबाय दामग्रा देग्राजों गोरोबाब्ला आंनि खननाया बेखौ निमाहा होनांगोन आरो गाराङाबो एसे गाज्रि जादों मैया गामियावहा प्रग्राम दङमोन आरो काबादि खेला गेलेनायाव हुस्रि खावनानै एसे थरायदों आरो माथोआ गिबियावनो निमाहा बिनाय थाखाबाय हेल' बयबो रंजानांगो Ayo bagurumba dadra kamjung khunबाय थायोना गासैबो रंजाफानांगौ बयबो मोसानांगौ gong ba